सारना पुलिना लामसको सिने हेलिकप्टरनि मांप्लिओ गाय जों सोना मुसलमान का हायसे ताकलाय इलेक्शन कैंपेन निने कॉन्स्टिट्यूएंसी नों बाहाय फिल खालायगा दूर टू दूर कैंपेन खालायमाने नों बसो जति सपोर्ट मां गाब्र के सायखनादि overwhelmingly public support belaikano mano boro khatung khaja sini bubagrani saitmongo thanchani chobao karon moba kaisa soba electoral fight o election sini bubagrani logino sini hastenil joto lukurok kabamoko bororok support khai tong sini 10 nong kulai champawaro 24 ADC village tong ambasa digiwo tongo 15 ADC village yang kwai champawar tulachigok dig tongo 9 ADC village o ADC village joto jagano bubagrani imang sini tiprasani imang abo sini tiprasani bo thinang abon bagi bororok jotono puitu sawino bubagrano tabu logeri tongo o choba sung joying nai गांके नों तो आसे हाक सालने तिने और 10 कोलाय फाइ कैंडिडेट मानखा आ फासिङो आमचाइनि लुकुरक टोटल 24 बिसि देखाम सर आ बिसि नि बिसिङो के खाक खेगलाय मुंरक ताङै सिना आमचाइनि फाइलिया ताङै बनबरि खारखिना बो हाइ खाक खेगलाय मुं ना जों बुबाग्रानि थानसान मारियो जतन वन फैमिली से वन फैमिली अब अपोजिशन बडरक जता बीजेपी सीपीएम कांग्रेस साना चाइतगो किंतु सिनि तिप्रासर दा बुबाग्रानि o jago one family session thansa means one family rajeshwar daborma to chine jagya ni apti ko gyabli boto school chhatro ni simino tiprasani Haphang tiprasani bagina choba khlai phayo school ni issue political issue socio economic joto ni bagi choba khlai phayo ani thinango ani laibo ani political journey bo kaji bubogra anu chongi roha karon ni borok ni saba khenen bagi ar sing joto tiprasano tiprahani joto borok ni baginai जों कायसा फेमिलि से जों बुबाग्रानि चाइतमंगो थानसानि जबाव गा तिने अ खय बाय जलबारि स्कुल ग्राउन्ड ओखे नरक बुबाग्रानो लामसगै तिने अ खय डिस्ट्रिक्ट बर बर बुबाग्रा थाङै केम्पिन खाने थाङै दं कायसा चाम्पाहुवार भारत सरकार हायर सेकेन्डारि स्कुल ग्राउन्ड तो आरो 9 ADC विलेज सिनि कुलाय चाम्पावानि ताय सिनि हालहालि आसाम बारनि कन्स्टिट्युएन्सिनि जों आरो ताकु प्रसमित ब हालहालि आसाम बारनि कैंडिडेट ताय जों कुलाय चाम्पावानि कैंडिडेट जों खरनि मिलि आरो कम्बाइन gathering खालायनाय मास gathering आबोनि यागुलो बुबग्रा रतनपुर रामचंद्रगढ़ और ADC कन्स्टिट्युएन्सि नि बकायसा रामचंद्रगढ़ मास gathering दङ दुइटा gathering बतिनि और फाइ पार्ट एटेन्ड खालायनाय गाबोन लामसना बागि बने रिसिभ खाना बागि जों दा वर बायजालबारि स्कुल ग्राउन्ड तो जों फाइजा बुबग्रा तेसा परेखनो और हेलिपेड बे ब लैंड खालायनाय गांगे सर रिसिभ खाना बागि सिङाव फाइजा 5 बছर तो ADC हाफांग तिप्रा मथा खायथांगा उनका ताकलाय 5 बছर तेसे खाना थांग दङ बसकां 12 तारिखआव हंगानि भोट 17 तारिखआव तो हंगानि रिजल्ट आउट दङ अब अ साललनो तियै बा ते 5 बছर न रखलाय मानथ दङ मारे मातं ना काहाम दाबो बसकां बुबाग्रानि चाइतमुंगा सिनि तिप्रासनि मानथाय सकेनो तैसों तेबो काहाम के जों सामु खायनाय चाइतकनाय तेबो गुड गभर्नेन्स होननानै बागै जों चाइतकनाय आउन बागै जों जतनो दाबो इलेक्शन बो जों गुरिखा बर निबु जागा प्रब्लेम तो एबं इलेक्टेड माने यागुलो जों समस्त ADC विलेज थांगैनाय पब्लिक नि क्राइस बिनि क्राइ बिनि जे नायमुं सानमुं आबोनो जों रुतुगैनाय जों जाय जायगा सामु थाना बागै जों इनिशिएटिभ नानाय हंगाय साने खोक्ते खानाय मानखना अबाय केना सोंतेबो बिनि 10 कोलायाव थांयाखैनाय जों ग्राउन्ड रिपोर्ट नानाय आरो बोसो जते बिनि सपोर्ट बां जोंनाबो नायलेनि ताकतो जोंरो अन द स्पट जोंरो खय रामचंद्रगढ़नि आन्दाराव जों फाइसक बाय जाङागे सारनि कन्स्टिट्युएन्सियाव थांगाय जों ग्राउन्ड रिपोर्ट नानाय बिनि सपोर्ट बोसोक बां जोंनाबो सिलायनाय नायतंनि सिने हेलिकप्टरनि मांखौ